बिथाङा जुदि बेबायदि बखिनोब्ला मोनसे पलिटिकेल पार्टियावहाय बिथाङा जयनिं जाग्रो, आर'नाइ गान, बिथाङा सासे मेम्बार एसे मेम्बार जानानै बिथाङा बुंबाय थाथों। आं बेखौ खावलायदों। बिथां एनडिएफबि हिसाबै दाबुंथों। बिथाङा बुङोब्ला मोनसे एसे राजनितिक पार्टिजों लोब्बा बा जयनिं बा मेम्बार जानानै बे बुंबाय थाथों। आयेन बायदि बे गहैगोन, बेयो सानसेब्लाबो गगोन, दिनै गाबोनब्लाबो बे गनो हागौ। दा बेयाव नोंहा सोरखौबा माने पार्टिखौ दुसिबाय थानानै जोंहा जेबो लाब गैया। दिनै नोंथाङा रन्जन दैमारि बिथांखौ गजानो लुबैदोंब्ला दिनै बिथाङा साननांगौमोन जे दिनै मानो सरकारनि अपजिट, सोरखौबा अपजिटनि जों बुङोब्ला बेयो मोजां मोनगोन नामा? दिनै सरकारखौ बख'नो थिनदों, सरकारखौ जों रायोब्ला जागोन नामा? बेथ' मोनसे जुक्तिनि खोथा नङा। जोङो सरकारखौ जोङो फुस्लायनांगोन, जोङो बुंनांगोन, सरकारजों जों रायलायनांगोन, अब्लासो जोङो मोनसे पजिटिभ मोनसे लाइनाव फैगोन। जों दिनै सरकारनि एगेन्स्टआव थांनानै जुदि जोङो सरकारखौ मोनसे धर्ना होनानै, मोनसे गाज्रि बाथ्रा जों रायनानै जुदि जोङो रन्जन दैमारिखौ बख'नो नागिरोबा बेथ' जोंनि थाखाय जुक्ति खोथा नङा। बिथाङा माने जेबो रोङा, बिथाङा जेबो माने रोंगौथि गैया एबा साननो रोंनाय सासे मानसि नङा। दिनै बे गोदाव सोराव बेबायदि मोनसे बाथ्रा बुंग्रा होननानै बिथांखौ बयबो सानगोन। सिमबो सिगाङाव आं खुलुमग्रोबाय। दिनै बे दसे सम बेयाव जों प्रेस मिट लानायनि मेन उद्देस्स'आ बेनो, मोनसे बुंनो गोनां खोथा जोंहा दङ, बेनि थाखाय बेयाव जिरायनाय जादों। बेनो जाहैबाय थांनाय साननैसोनि गेजेराव सासे सुबुङा माने ससियेल मिडिया गोबां बिदिनो अपप्रसार, माखासे फेसबुक, इउटुब, माने बेबायदिनो मिडियाफ्राव खोथा माखासे गोदाव सोराव बुंलाबाय थादों, माने ओंथि गैयै माखासे बाथ्राफोर। नैबेखौ लानानै एसे बुंनो सानदों। बेनो जाहैबाय बिथांखौ खान्दा होननानैहाय बयबो मिथियो आरो बिथांनि नामा बिग्रायबो। बिथाङा खान्दाया जे थांनाय साननैसोनि गेजेराव जेसेबां मा प्रेस मिट बा इउटुब, फेसबुक मिडियाफ्रावहाय बिदिनो खोथा बुंलाबाय थादों, बुंसोबाय थादों, बेखौ लानानै जों फंनैसोबाबो बिनि बिसयै जोङो माखासे क्लियार खोथाखौ जों बुंनो सानदों। आरो दा खोथाया जाहैबाय बिथाङा बे जि प्रेस मिटखौ होदों, आं बिथांनि माखासे मिनिं, माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ आङो मख'नानै बिनि एगेन्स्टआव आं एक्सप्लेनेसन होनो नागिराखै। माने बिनि बुंनाय बाथ्राखौ बख'नानै आं माखासे खोथाखौल'सो आं बुंनो सानदों। बे जि खोथाखौ बुंदों आं बेखौ बुंला, थारमाने बिनि सायावहाय आं फंनैसो खोथा बुंगोन बेखिनि। दा बेनो जाहैबाय बिथाङा सासे इउनाइटेड फरामावहाय बियो मेम्बार हिसाबै दङमोन, नाथाय बियो इउनाइटेड फरामावबो बियो फुलि मोनसे सार्भिस बिहा गैया, बियो कन्टेक्टबो गैया एक्सुवेलि बियो, आरो मोनसे टाचबो गैया। बुंनो थाङोब्ला बियो ओरै ओरै बियो थानानैहाय खोथा बाथ्रा गोबां बुंलागासिनो दङ आरो फराम हिसाबैबो बेखौ बुंनो थिननाय जायाखै। दा बियो पार्सनेलिटि जुदि गाव बुंदोंब्ला बे आलादा खोथा, खिन्थु बे माखासे एक्स एनडिएफबि हिसाबैबो बे बाथ्राखौ बुंबाय थादों। गाव आं एक्स एनडिएफबि होननानै बुंबाय थादों, खिन्थु गावनि एक्स एनडिएफबि खोथाखौ लानानै बुंनाय थानाया बे गावनो गावखौ रायनानै बा एक्स एनडिएफबिफोरखौ माखासे असनमान खालामनाय जादों। आरो दा बेफोर खोथाया माने मोजां जुक्ति जायाखै। दा बिथाङा गोबां राजनितिकनि खोथाबो बुंलांदों। दा पार्सनेलिटि गाव हारसिङै माबा मोनसे पार्टिजों, माबा मोनसे पलिटिकेल पार्टिजों जयनिं जानानै बियो बेजों लोब्बा थानानै बिनि मेम्बार जानानैहाय एसे बियो लिडार दैदेनगिरि जानानै माखासे गोबां खोथा, सोरबा दा दैदेनबाय थानाय सोरबा प्रमद बर', गबिन्द बिथांमोननि खोथा गोबां खोथा बुंबाय थादों। दा बेखौहाय बिथाङा पार्सनेलि गावखौनो गाव माने मोनसे पार्टिनि जानानैहाय बुंनानै लानानै बियो खोथाखौ बुङोब्ला बे आलादा खोथा, खिन्थु बे एक्स एनडिएफबि हिसाबै बुंबाय थादों। आरो दा बेखौ जों मोजां मोनाखै, जों हामजानाय मोनाखै। बिथाङा बिदि बुंनाय बाथ्राया गोबां गोरोन्थि दङ। दा बिनि थाखाय आं बिथांखौ खावलायदों, बिथाङा माने गावनो हारसिङै पार्सनेलि माने मोनसे पार्टियाव हाबनानै जयनिं जानानै बिथाङा बुंबाय था, बेयाव जेबो आपत्ति गैया, बुंनांगौ। बियो मा बखियो बे बखिबाय थाथों, खिन्थु एक्स एनडिएफबि हिसाबै दिनै बियो गोबां खोथा गाज्रि गाज्रि खोथा बुंदों, खिन्थु एक्स एनडिएफबिया दिनैहाय लाजिनांथाव बा लाजिनो मोननो गोनां बेबायदि मोनसे परिबेस फैदों। आरो दा आं बेखौनो बुंनो सानदोंदि दिनै बियो बहुद खोथा बुंबाय थाबाय। जोंथ' सोरबा फराम हिसाबै जोङो सोरखौबा पलिटिकेल पार्टिखौ जों बखिनो दिनै जों थोनाखै आरो बखिबाय थानो जों बिदि बुङाखै। दा बेखायनो बिथांखौ आं खावलायदों जे बिथाङा जुदि बेबायदि बखिनोब्ला बिथाङा मोनसे पलिटिकेल पार्टियावहाय बिथाङा जयनिं जाग्रो, आर'नाइ गान, बिथाङा सासे मेम्बार एसे मेम्बार जानानै बिथाङा बुंबाय थाथों। आं बेखौ खावलायदों बिथांखौ दिनैनिफ्राय जाहाथे एक्स एनडिएफबि हिसाबै बिथाङा बुङा, आं बेखौ खावलायदों। आरो दिनै जोङो मोनजानाय मोनजायैखौ लानानै बिथाङा गोबां गेसाव गोफोन खोथा बहुद खोथा बाथ्रा बाहायबाय थादों, जाहाथे बेखौ बुङा। पार्सनेलि बे बुंबाय था, खिन्थु एक्स एनडिएफबि हिसाबै बे दाबुंथों। बेखौ जोङो एसे गोख्रोङै बिथांखौ जों बुंहरनाय जायो। दा। दा बिथाङा पार्सनेलि बुंबाय हा, बेखौ जों आफुथि गैया। दा बियो गोबां खोथा बुंलांबावदों। आं बिथांनिसिम बेखौ खावलायबाय, बियो एक्स एनडिएफबि हिसाबै दा बुंथों, बिथाङा बुङोब्ला मोनसे एसे राजनितिक पार्टिजों लोब्बा बा जयनिं बा मेम्बार जानानै बे बुंबाय थाथों, बेखौ आं बुंबाय। फार्स्ट अफ अल सिगाङावनो आं बेखौ बुंग्रोबाय। दा बेनि उनाव बियो गोबां खोथा बाथ्रा बुंबाय हादों जे गाव खामानिखौ मावनो हाया, जे बे बुंबाय हादों, गोबां बाथ्रा बे बुंबाय हादों। दिनैहाय मोनसे एनडिएफबि जानानै बुंनायाबो बेहा मोनसे थांनाय समफोराव जेनाखि बिपिएफ पार्टिया सलायलांदोंमोन, बिथांमोननि हयाबो जानानै बाथ्राखौ माखासे बुंनायबो जादों। आरो बियो ओरैबो ओरैबो थानानै बाथ्राखौ बियो गोदाव सोराव माने बुंलाबायनाय थानाय जादों। आरो दा आं बेखौ बुंनो सानदों जे बियो माखासे केसनि बेलायाव खोथाखौ मख'दों। दिनैहाय रन्जन दैमारि सारनि बेलायावहाय बियो बेखौ मान बख'वाखै, बेखौ मानो बियो गवाखै, बे खोथाखौ बुंनो हादों। जेबो मावाखै सरकारा, जेबो बेयाव बख'नो गोसो गैया, जेबो मावाखै, केसनि बेलायाव जेबो खामानिखौ मावाखै, जेबोआनो गैया अफिसियेलि। बे बहुद खोथा माखासे बेफोरबायदि खोथा बुंदों। आरो दा बेखौ आं बुंदों जे बिथांखौ बिथाङा बेसेबां मिथिगौ बेथ' बेखौ आं मिथिया, खिन्थु दिनै केसनि बेलायाव बेसेबां सोर खस्थ' खालामदों, सोर मा मावबाय थादों, बेखौ साफ्रोमबो जोंनि फरामनि मानसिया मिथिखायो आरो साफ्रोमबो एनडिएफबिया बेखौ मिथिखायो। दिनै सरकारादि बेखौ बख'नो गोसो दं गैया, बेखौ साफ्रोमबो मिथियो। दिनै आयेना आयेन, बे आयेननि आयेनजों थांगोन बियो। दिनैहाय सोरबा सरकारा गबिन्दआ प्रमद बर'आ रन्जन दैमारिखौ बख'नांगौ होननानै बुङोब्ला, गाबोननो बख'नांगौ होननानै बुङोब्ला बे जाया। बेयो आयेना आयेन, आयेन बायदियै बे थांगोन आरो बेयो जाबाय थागोन, बे सोलिबाय थागोन, बे आयेन बायदि बे गहैगोन। बेयो सानसेब्लाबो गगोन, दिनै गाबोनब्लाबो बेयो गनो हागौ। दा बेयाव नोंहा सोरखौबा माने पार्टिखौ दुसिबाय थानानै जोंहा जेबो लाब गैया। दिनै नोंथाङा रन्जन दैमारि बिथांखौ गजानो लुबैदोंब्ला दिनै बिथाङा साननांगौमोन जे दिनै मानो सरकारनि अपजिट, सोरखौबा अपजिटनि जों बुङोब्ला बेयो मोजां मोनगोन नामा? दिनै सरकारखौ बख'नो थिनदों, सरकारखौ जों रायोब्ला जागोन नामा? बेथ' मोनसे जुक्तिनि खोथा नङा। जोङो सरकारखौ जोङो फुस्लायनांगोन, जोङो बुंनांगोन, सरकारजों जों रायलायनांगोन, अब्लासो जोङो मोनसे पजिटिभ मोनसे लाइनाव फैगोन। जों दिनै सरकारनि एगेन्स्टआव थांनानै जुदि जोङो सरकारखौ मोनसे धर्ना होनानै मोनसे गाज्रि बाथ्राजों रायनानै जुदि जोङो रन्जन दैमारिखौ बख'नो नागिरोबा बेथ' जोंनि थाखाय जुक्ति खोथा नङा। दा बिदि नङा। दा बेखौहाय बेबायदि एकदम जुक्ति गैयै बाथ्राखौ बुंनायखौ जों मोजां मोनाखै। एसे फरामनिफ्रायबो बेखौ बिथांखौ बुंनो होनाय जेबो मोनसे खोथा गैया, आदेश गैया। दा केसनि बेलायाव गनाय गयै बे गासैबो आयेननि खोथा, आयेनजों बियो गगोन। बे सानसेब्लाबो दिनै गाबोनब्लाबो बे गनो हागौ। बेखौ जोङो गोथौयै जोङो माखासे सिङाव माबायदि जादों बेखौ आं बुंनो थांला, जों बेखौ मिथिनानै जोङो दङ। आरो बेनि उनाव जेनाखि इमप्लिमेन्टनि खोथा बुंदों बिथाङा, इमप्लिमेन्टखौहाय बिथाङा एसेबां बुंनो गोरोंब्ला बिथाङा मावनानै मानो देखायाखै बेलाय? बिथाङाथ' मावना देखायनो हायो। दिनै सोरखौबाथ' नोङो सैमा सोंनाय बायदि फौ फौ बुंनानै प्रमद बर'आ दिनैहाय बिदि बिदि खोथा होदोंमोन, बिदि बुंदोंमोन, दिनै मानो मावफुङाखै? इमप्लिमेन्ट हिसाबै इमप्लिमेन्टै जाबोगासिनो दङ। गबिन्द बसुमतारीखौ रायदों बियो जाम्बा होननानै, बियो खोथाफोरखौ बायदिसिना बहुद खोथा बाहायो। दा बेबायदिथ' खोथा नङा। दिनैहाय गबिन्द सारा सासे बियो एनडिएफबि हिसाबै मोनसे फाउन्डार हिसाबै बियो दैदेनबोदों आफादखौ, बियो गोदोनिफ्राय बियो सालायबोदों। दिनै मोनसे परिबेसाव जोङो बर' हारिया दिनै सफैनो हादों। दा बिथाङा जे सनमान होनांगौमोन, खिन्थु बे सनमानखौ बियो मिथिया। दिनैहाय इमप्लिमेन्टनि खोथाया मा? दिनैहाय जे 100था इमप्लिमेन्ट खालामनांगौ दङबा जोंहा जों मावनो हाजोबगोन नामा? बेखौ सोरबा खालामनो हागोन नामा? दिनैसिमाव आसामनि मोनसे फुल फ्लेजेड स्टेट जानायनि दिनैसिमावबो क्लसफ्रा दिनैहाय इमप्लिमेन्टेसन जानो थाङाखै, दिनैसिमावबो दङ। खय बोसोर जाखो आसामनि मोनसे फुल फ्लेजेड स्टेट मोनसे मोननाया? दिनैसिमाव बेनो जेबो जायाखै। दिनै जोङो बिटिआरजों एकर्ड खालामनानैहाय दिनै जोङो 3 बोसोर जाजोबबावाखै नै सालायनाया। दिनै गोबांथा माने दिनै क्लसफ्रा दिनै मावफुंजानाय जाबाय। आरो दा बेफोरखौ लानानैहाय दिनैहाय सरकारा जुदि आस्थे आस्थे मावलाङाब्ला, दिनै सानसेनो जुदि जाजानो लुबैयोब्ला, नोंथाङा सासे फिसाखौ फिसिनानैहाय नोङो 15 बोसोर 20 बोसोरनि उनावसो नोंथांनि फिसाया मेट्रिक फाइनाल हैगोन, माबा मोनसे गेदेर मानसि जाहैगोन। दिनैहाय एगजाम्पोल हिसाबै बे बाथ्राया फैयो। आरो दिनै नोङो नोंथाङा सानसेयावनो जुदि इमप्लिमेन्टखौ जाजानो लुबैयोब्ला बे असम्भब। दिनै जोङो बेयावहाय मिथिलायनांगोन, नोङो बुंनांगोन, नों रायलायनांगोन, माबायदि जानानै दङ, मोनबेसे क्लसफ्रा जाफुंजाखो, मावफुंजाखो, दिनै मावबोगासिनो दङ। दा बेखौ जोङो धैर्य थानांगोन, जोङो मोजाङै जोङो धैर्य थालायनानै मोनसे मानसिया पेसेन्ट जानांगोन। जोङो जुदि धैर्य थानानै जोङो बेफोरखौ नेलायनानै जुदि खामानिफोरखौ मावलायनायखौ जोङो सानलायलायाब्ला, ज' ज'यै जों गावजों गाव बिदिनो आबुल ताबुल बखिलायबाय थानानै जोंहा मा लाब दङ? क्लस हिसाबै जाबाय थादों, दिनै मावफुंजागासिनो दङ, दिनैहाय जागासिनो दङ। दिनै 3 बोसोरावहाय जुदि बेबायदि इसिबां गाज्रि गाज्रि जुदि दानो खोथा बुङोब्ला जोङो दिनै मारै सहायनानै जों थानो हानो? दिनै गावजों गाव जोंहा मिलायनायानो गैयि बिदि मोनसे अबस्थायाव जों नुनानै दङ।। दा बिथाङा जे बेसेबां खामानि मावदों आफादाव, बेखौ रायजो राजाया मिथिखागौ। बिथाङा दि बबे समनिफ्राय हाग्रायाव नांबोदों, बेखौ रायजो राजाया मिथिगौ। बिथाङा बबे समनि नांग्रा, गासिबो रायजो राजाया मिथिगौ। आरो दा आं बिथांखौहाय आं खावलायदों आरो बिथाङा जाहाथे आबोल थाबोल बिदि माखासे गुबुननि खोथा लानानै बुङा। बिथाङा मोनसे एसे गियाननि, मोनसे साननो गोरों हिसाबै माखासे पइन्टफोरखौ लानानै माखासे बाथ्राफोरखौ रायलायथों। माने माखासे एकदम जयैनो खोथाफोर लानानै रायलायनाया बे बिराद मोनसे अजुक्ति आरोखि। बियो माने बेखौ जों एकदम मोजां मोनाखै। आरो दा बिथाङा सासे एनडिएफबि जानानै दिनै बे बाथ्राखौ दा बाहायथों। बिथाङा फार्स्ट अफ अल माने जयनिं जाथों। आरो बिथाङा दे बुहुत खोथा बुंबाय, जोङो कय एकदिननि उनाव मोनसे पलिटिकेल पार्टिजों जोङो सामिल जागोन, जयनिं जागोन, जोङो सापर्ट खालामसिगोन, बे खोथाखौ बिथाङा बुंदों। दा बबेजों जादों जागोन मिथिया। बिथाङा दि सासे एनडिएफबि जानानै बुंबाय आरो फरामनि जानानै बिथाङा बुंबाय, बिथाङा फरामनिबो मेम्बार, एनडिएफबि, एक्स एनडिएफबिबो बिथाङा। अब्ला बिथाङा मा ग्राउन्डआव बुंदों, जों बेखौ जेबो मिथिया। दा बिथाङा बेबायदि गोदाव सोराव गावजों बेसेबां मा मानसि दं, दा बेखौ जों जेबो मिथिया। दा बिथाङा गोबां खोथा बुंदों आरो बेयावहाय बुंबावदों बिथाङा दिनैहाय मोनसे फरायसा आफाद दङ। फरायसा आफाद बिथांमोनखौ मोनसे ब्लेम होनायनि, मोनसे माबा मोनसे फुनदेरनानै माबा मोनसे खोथा बुंनायनि बेहा मा हक दं? दा जोंहा बेबायदिथ' बुंनांगौ खुनु जुक्तिनि खोथा गैया। दा बे खोथाखौ बुंनो नाङा बिथाङा। दिनै बिथांमोना मा मावदों, मा मावा, बिथांमोनखौ माखासे सन्देरलाबायनानै बिथांमोनाखौहाय माने सोरबा दिपेन बर'खौ, सोरखौबा एबसुनि मानसिखौ बेबायदि खोथा, माने दा नै बेबायदि खोथा बुंनाया सासे मानसिनि मोनसे मिनिंफुल बा मोजां बे मानसिया साननो गोरों, जों बेखौहाय नुहुराखै। आरो बेखौ बयबो मिथिगोन, बिथाङा माने जेबो रोङा, बिथाङा जेबो माने रोंगौथि गैया एबा साननो रोंनाय सासे मानसि नङा। दिनै बे गोदाव सोराव बेबायदि मोनसे बाथ्रा बुंग्रा होननानै बिथांखौ बयबो सानगोन। दा आं बेखौनो आं रायजो राजानिसिम मिथिहोयो, बिथाङा जे माने बबे समनिफ्राय सासे एक्टिभ बा फुरा सासे मावथि आफादनि बबे समनिफ्राय मावबोदोंमोन, बेखौ रायजो राजाया मिथिखागौ। दा बिथाङा गावखौ एक्स एनडिएफबि होननानै लानानै गोबां खोथा बुंदों। दा आं बेखौनो लास्टआव आं बिथांखौ खावलायहरबावदों, बिथाङा जाहाथे बे बाथ्राफोरखौ बुङा, बिथाङा जाहाथे बिनिफ्राय गोजानाव थायो। जुदि बुङोब्ला मोनसे पलिटिकेल पार्टिजों थानानै बिथाङा बुंथों आरो हाबथों। जों दिनैहाय बेबायदि खोथाफोरखौ बुङोब्ला जोंनि सायाव गोबां मोनसे सौग्रावलायनाया फैगोन। बिथाङा जाहाथे बे खोथाखौ बुङा, आं बिथांनिसिम बेखौनो आङो खावलायबाय। এটি বিশেষ বিজ্ঞাপন। বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা দাওহাৰু অটো এজেঞ্চিয়ে festival loan and exchange offer দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পচন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, চিটি, প্লেটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ এন 150খনো পোৱা যাব। দাওহাৰু অটো এজেঞ্চিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে আৰচি, ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা দাওহাৰু অটো এজেঞ্চিৰ লগত শ্ব'ৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্ব'ৰুমত আহি আপোনাৰ পচন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। দাওহাৰু অটো এজেঞ্চি শ্ব'ৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, দুটা helmet free, free assured gift প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193ত যোগাযোগ কৰক।